खुलुमबाय लोगोफोर बेफोरबायदि भिडिअ खालामनाया गोलाव सम जाबायमोन ओमफ्राय आंबो गुबुन खामानियाव बा गुबुन मोनसे माबायावहाय एसे बेस्थ' जानानैबो दङमोन थ' मेन बाथ्राया जाहैबाय नैबे बिदायनि सायाव मोनसे एसामिस निउसाव खौरां बिजोङाव सेटेलाइट चेनेल बे ओरैबायदि लेथ्रा दामदों बिदायनि माखासे एकदम लेथ्रा लेथ्रा बाथ्राखौ बुरखांनानै होदों बिदाया हा सिख'नाय हा माफिया बा बायदि रोखोम बाथ्रा बुंदों आरोखि एसामिसनि सेटेलाइट चेनेलाव थ' बेखिनि बाथ्राखौ 100% बुंखागोन नङा होमबा 100% बुंखागोन बिदायनि जानानै सोरबायाखौ दिनैहाय माबा मोनसे खालामदोंमोन नाथाय बिबो दिनै जेबो खालामना होनो हायाखै बिदाया माबा मोनसे जानांगौ माबा मोनसे खैफोदाव गोग्लैनांगौ बेखौसो लुबैयो नाथायबा बिदायनि जाखिनि आं मोनथिनाय जिहेतु दाखालि मोनसे खामानियाव फैनायाव लोगो मोनदोंमोन आं बिदाय बिथांजों लोगो मोननायाव आं सावरायदों जे बिदायजों आं खेलायनायाव माखासे गोबां बाथ्रा सावरायलायदों जिहेतु जों आं फार्स्ट टाइमनिफ्राय लोगो मोनाखै बिथांखौ गेजेर ससेनिफ्राय लोगो मोनदों आरो गुबुन सासे दैदेनगिरिनिफ्रायनो आं बिनि माखासे बाथ्राखौ मोनथिदों आरो बै दैदेनगिरियाबो बिथांखौ आं बै समनि 98 निफ्रायनो लोगो मोननाय आं बै दैदेनगिरिखौ दा बिथाङा दिनै हारिनि नामाव गावनि बिसि गावनि फिसा गावनि गथ' गथाय फेमिलि एभ्रिथिं सेक्रिफाइस खालामदों दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ बै दैदेनगिरिया बिथाङा आंनो खोन्थाजोबदों बेनिफ्राय मोनथिदों आं मुं लानो सानाखै थ' जिखियानो जादोला दिनै बिदाय बिथांनि सायाव ओरैबायदि अभियोग बा ओरैबायदि लेथ्रा लेथ्रा बाथ्राखौ बुंदों बिदायालायनो हा माफिया बिदायालायनो दिनैहाय सोरबा सासे हानजा सोरबा सासे सेंग्राफोरखौ लानानै धमखि धमका हा सिख'नाय मानाय बेफोरबायदि बाथ्राखौ जों खौरां बिजों बा सेटेलाइट चेनेल एसामिस निउसाव ना एसामिस निउसाव दिनैहाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनायखौ जों नुनो मोनो दुखु नाङो माब्लाबा बिदायनि जारिमिन बिदाया दिनै माबायदिहाय बिदाय सफैखो माबायदिहाय बिदाय मुं मोनखो दिनै बिनि जारिमिनफोरखौ बिनि हिस्ट'रिफोरखौ बिथांनि जाखिनि खामानि मावबोनाय एज ए जाथिनि थाखाय एज ए बर' हारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय बर' जाथिनि थाखाय गावखौ बेसेबां सेक्रिफाइस फारसेनिफ्राय सेक्रिफाइस खालामदों बियो दिनै गामि ओनसोलनि मानसिफोरा दुखु मोननो हागौ बेखौ एफाराब गोजौ दैखोनानै मा लाब मोनदों नों बेखिनि बाथ्राखौ साननो हागौ नाथाय बे नङा बिथांनि जाखिनि सेक्रिफाइस खालामनाय बेजों लोगोसे जोंनि जायफ्रा दिनै बिदायखौ दोनखुमानाय बिदायखौ ओंखाम जाहोनाय बिथांमोननि सेक्रिफाइस बिथांमोननि दुखु दाहा लाखिनाय बेफोरखौ जों गनायनांगोन मानिनांगोन जानला मोनला दिनै हा माफिया असमिया हारसा चेनेल सेटेलाइट चेनेलफोरा बर' जातिखौ ओरैबायदि गाहायाव दोननो नागिरो ओरैबायदि लेथ्रायाव दोननो नागिरो बर' जातिया मा मावदों मा मावाखै बेफोरखौ लास्टआव फंनैसो बाथ्रा बुंफ्लादों जे बै सेटेलाइट चेनेला मा बुंदों हारिनि थाखाय बर' जातिनि थाखाय काम गरिबोरै माने बायदि रोखोम बेफोरबायदि एसे गोजौ दैखोफ्लादों बिनि उनाव दानख्लायनानै होदों गुदियावनो दिनै बिदाया माब्लानिफ्राय हा माफिया जाखो दिनै बै हाखौ बिदाया माबायदि खामानि मावदों दिनै बियो बेसेबां बोसोरनि थाखाय बिदाया बेसेबां बोसोरनि थाखाय एग्रिमेन्ट खालामनानै लादों नंगौना नङा बेसेबां बोसोरनि थाखाय बे एग्रिमेन्ट खालामदों बै हाखौ बेखौबो जों नायनांगोन आरो बिनि उनावनो दिनै बिदायनि सायाव आरो जोंनि जायफोर हा लाजाग्रा दिनै बिथांमोनानो बुंदों जोंनि हाखौ सिख'वाखै माब्रै सिख'नो बिदाया बै बिथांनि नामावनो बै सासे व्यक्तिनि हा मियादि पाट्टा लेखा गोनां हाखौ माब्रै सिख'नो हागोन बियो सिख'नो हाया बे माब्लाबाबो जानो हाया बिदायखौ जायनि जाहोनाव दिनै बिदायखौ जेलाव सोफिननायनि धान्दा बिदायखौ माने ओरैबायदि लेथ्रायाव दोननायनि धान्दा बेखायसो दिनै बिनि थाखायसो बियो दिनैहाय बै बे असमिया निउस सेटेलाइट चेनेला बेखिनि बाथ्राखौ बुंदों दिनै बिदाया दिनै साबेसे मानसिखौ दिनै फोथांना लाखिदों गावबो थांनानै थाबाय दिनै गुबुन गुबुन न'खर फेमिलिफोरखौबो फोथांनानै लाखिदों सोरबाया साननो हागौ दिनै एफाराब फोसावनानै मा लाब दङ बिदाय बायदिखौलाय बेफोरबायदि साननो हागौ बे कनसेप्टआ खिन्थु रं दै सिदा बाथ्रा बुंगोन बे कनसेप्टआ रं
दिनै बिदाय बायदिया दिनै गाव माबायदिहाय कन्डिशनावहाय एसेब्लाबो खालामनानै थालिरनि आबाद मावदों, बहाबा दिनै सबाय खुबैदों, बहाबा दालि खुबैदों, बहाबा माबा माबि खुबैनानै दिनै आबादारि जानानै दिनै बेजोंनो दिनैहाय गुबुन गुबुन 10-15टा न'खरखौ बियो फिसिनानै दोनदों। होनबा दिनै बिनि देरसिन मा खामानि नांबावगौ? दिनै जोंनि बर'नि गेजेरावबो दं गोबां न'खर फिसिनाय। दिनै बै बेक्तिफोरा बुंनो हागौ बेल' फिसियाखै, जोंबो फिसिदों 30टा न'खर। मोजांनि बाथ्रा दै, बिथांमोनखौ सेलुट होगोन आं। जायहा गिदिर गिदिर आबाद मावग्रा बिथांमोना 10-15टा न'खर फिसियो गैयै न'खरफोरखौ, बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर, थेंक्स बावहरगोन। दिनै बिदायाबो दिनैहाय आफादाव थानानै दिनै बे 10-15टा न'खरखौ बिबो फिसिगासिनो दं। गावबो थांबाय, गाव थाइसे थाखा मोनबाय, बै बेक्तिनोबो थाइसे थाखा होदों बिबो। नाथायबा बै बेक्तिया दिनै बिनावहाय ओरैनो लायाखै आरो बिदायाबो ओरैनो होआखै। दिनै थालिर बिगा बिगा गायदों, दिनै थालिरखौ बुरजा गायदों, दिनै थालिर फाननानै बियो फैसा हरदों। गावबो थाइसे थाखा मोनबाय, बै बेक्तिनोबो थाइसे थाखा होदों। दिनै जों बर'नि गेजेराव बेफोरबायदि सोरबाया फोसावदों नामा, खालामदों नामा? दिनै सोरबाया दिनै फोसावदों। नाथाय बै बेक्तिफोरा, नोंथांमोनखौ आं बुङाखै दै, जाय बेफोरबायदि न'खर फिसिनाय बिथांमोननिसिमबो रोजा रोजा थेंक्स। बेनि अनगायै आंहा जेबो गैया। सोरबाया साननो हागौ नोंलाय साबेसे न'खर फिसिदों? जों गैयाब्लाबो सासे न'खर माबा मोनसे खालामदों। जोंबो खालामदों। जों खुद जानो गैया। दिनै रन्जित बसुमतारीमोन बायदि, गबिन्द बसुमतारीमोन बायदिया मोनबेसे न'खर नायदों? सोर गथ'खौ दिनै मोजां फ्रि एडमिसन खालामनानै होदों? सोर गथ'खौ दिनैहाय फेरेंगामोन बायदिया प्राइभेट स्कुलाव फोरोंदों? सोर दिनै गथ'खौ दिनै गबिन्द बसुमतारीया बुंनो हागोन ना? गबिन्द चन्द्र बसुमतारीया दिनैहाय बियो 5 बोसोरनि थाखाय बियो डिपुटि चिफ, 5 बोसोर आं नोंनि गथ'खौ प्राइभेट स्कुलाव सोगोन, बिनि उनाव सोर नायो? बे खोथाखौ बुंनो हादों नामा गबिन्द चन्द्र बसुमतारीया? बे बाथ्राखौ रन्जित बसुमतारीया बुंनो हादों नामा? हायाखै। आं थाइसे थाखाब्लाबो दिनैहाय ओरै नङा ओरै खालामनानै आं सोरबा सासेखौ आं फोरोंदों, नायदोंबो, आरो सोरखौबाबो हेल्प खालामदों आं। खिन्थु दिनै रन्जित बसुमतारी, गबिन्द बसुमतारीमोन बेफोरबायदि दुनियायाव नुफेराखै। गावनि बेक्ति उदै, गावनि फेमिलिखौल' सानग्रा। दिनै जोंनि एनडिएफबिनि न'खरनि फेमिलिखौ गबिन्द चन्द्र बसुमतारीमोन बायदिया एडमिसन खालामनानै एडमिसननि थाखाय एसे फैसा बिहैयोब्ला दुनियानि जोबथा लेथ्रा बुंहरो। फेरेंगामोन बायदिया, फेरेंगामोननि फेमिलि न'खरा अमा फाननानै हर, मोसौ फाननानै हर, बे बाथ्राखौ बुङो। दिनै बेखिनि बाथ्राखौ बुंनो गोसो गैयामोन। माब्लाबा नायफेरदों? दिनै बिदायनि सायाव दिनै बिथांमोना मा सिन्था खालामदों? मा जागोन? दिनै बिथाङा गाजा गोमजानो हाबा लादों। दिनै गथ' सासे मोनबाय इसोरनि अननायाव। नाथाय दिनै बिनि लाइफआ मा जागोन? बिनि फारसे दिनै गबिन्द चन्द्र बसुमतारीया माब्लाबा मोजां सिन्था खालामदोंना? माब्लाबा मोजां रायलायफेरदोंना? गैया, रायलायफेराखै। नै मैया दाखालि साननैसोनि सिगाङावहाय जाय इउनाइटेड फराम अफ एक्सन दिब्या दिनैहाय दिल्ली, मुम्बाइफोर बायदियाव थांनानै रायलायनानै फैबाय। एनआइए केसनि खामानिफोरखौ, बे बेसेबा गोबावनि बाथ्रा। प्रमद बर'आ नै नालेबनो दाखालिहाय मा क्रेडिट लाबावबाय। मिडियायाव दिनै जोंनि दैदेननायाव, जोंनि नाजानायाव, हर सान खामानि मावनायाव प्रमद बर'आ बा लेबेल मारिदों, फुटानि मारिदों। 5 बोसोरल'लै इउपिपिएलआ, बिनि उनाव बारा गोबाव गैया। नोंथांमोननि सरकारा थानायबो नङा, जेननायनि लाइनाव। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथा बाथ्रा बुंबाय। बावहाय जुदि गोरोन्थि बाथ्रा बुंदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बेखिनियावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।